फार्स्टनिफ्राय फिनलाय दे नोंनि गामिया बबेनि? आं बनरगाव फुथिमारि। औ बेनिफ्राय जाहारबारियाव हाबा जाफैदों आङो। औ सोरनि बिनानाव होनदोंमोनलाय? आं बसन्त मास्टारनि बिनानाव आरो आंनि आदाया खृष्टान। ओमफ्राय नोंनि बोराया? र' परमानन्द प्रसारक बिनानाव आं दतमायाव माबानाय प्रसारक जाहैनाय आरो सासेया जादों आदा रतना बनरगावआव आनसलिकआव ओंखारग्रा। आनसलिकआव ओमफ्राय बोरै सफैया नों बहाय? जाहारबारियाव हाबा जानानैखाय आङो बे लामाजों नंगौ नंनानै फैदों आङो। ए थारमाने आन्दायदों ना? आंनि बिब' बिनानावा जाहैदों स्वर्ण हाबा जाहैनाय आरो सासेया जादों मन्जु आरो सासेया जाहैदों बांलाजराव हाबा जानाय रमला। फिसायनि नामा जादों हरमहन आरो सासेया जादों दिपालि होननाया। औ औ नोङो बहाय थांनो फैयामोन होनदों? आङो जाहारबारियावसो फैदोंमोन। औ बबेनिफ्राय? फुथिमारिनिफ्राय बुरायनानै थांदों आङो बुजानानै। फिसाय सासेया सियारमारि लेंसननि दिह्रेन। नोंना? दानिया आरोबाव गदाय हाबा लानाया सानै जाहैदों आरो। औ नोंना हौवाया सानै होनबालाय? औ हौवा सानै हिनजावाबो सानै जादों। सानबेसे जाखो नों बेयाव? सानथाम जादों आङो। सानथाम। ओमफ्राय सानाव फैया ना मोनायाव फैया नों बेयाव? आङो फुङाव फैदों आङो। फुङाव? ओंखाम जायै लोङै ओमफ्राय आङो बिबाजैजोंबो नों खयथायाव मोनफैया बेयाव नों थानाय जायगायाव? हाय आं मोनाबाय होननानै आङो हाबनानै थानाय जादों। ओमफ्राय पासता बा सयता? थाल दंना गैया नों बे जायगाखौ? एसे थाल दंमोन आङो। थाल गोनाङाव जेबो जायाखैमोन आरो। आङो ओंखाम एसे लानानै फैदों बिस्कुट एसे लानानै फैदोंमोन आङो। बेखौ जानानै थादों? औ बेखौ जानानै थादों आङो। आरो सासेया जाहैदों बै लामा सेरना आब' भारतिया पार्कआव माबानाय भारति होनो आरो हबि बदियागुरियाव भारति नाम दङ आरो राभा हौवा लानाय। ओमफ्राय आब'